खुलुमबाय बड'लेण्ड साप्डेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ सासे एमएलएनि फिसाज्लाया पुलिसनि सियाव जौ लोंनानै गारि सालायना पुलिसनि सियाव सासे एमएलएनि फिसाज्लाया बेहुली समस्तिनि एमएलए रन्जित दत्तनि फिसाज्ला दिपज्योति दत्तआ जौ लोंनानै गारि सालायनायनि थाखाय पुलिसनि कास्टडियाव दोनजादों। एमएलए रन्जित दत्तनि फिसाज्ला दिपज्योति दत्तजों लोगोसे गुबुन सानै लाइमोनखौबो जराबाद पुलिसा खायो जौ लोंना गारि सालायनायनि थाखाय। मिथिनो मोननाय बादिब्ला साथामबो लाइमोना जौ लोंना फर्चुनार कारखौ सालायबोदोंमोन। बेबादि समावनो जराबाद पुलिसजों खाजायो होनना मिथिनो मोन्दों। एनएलएफबिनि सायाव राजखान्थियारि फाव फान्दायनायनि अजद। थांनाय मोनायाव क'क्राझाराव थानाय एनएलएफबिनि डिजिनेटेड केम्पआव दुंहाव थासारि सोमजियो। एनएलएफबि आफादखौ केम्प नागारना गुबुन जायगायाव थाहैनो थिननायाव दुंहाव थासारि सोमजियो। बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि गौरां दैसा सेरनि सान्दामारियाव थानाय एनएलएफबि केम्पखौ हरखाबै क'क्राझार पुलिसा नागारनो बिथोन होनायाव दुंहाव थासारि सोमजियो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय मोनायाव क'क्राझार पुलिस क्राइम ब्रान्चनि पुलिस बेंगिरि पृथ्वीराज राजख'वानि दैदेननाय मोनसे पुलिसनि हानजाया सिज फायरायाव थानाय एनएलएफबि केम्पआव सिग्रोमनानै क'क्राझार सान्दामारियाव थानाय एनएलएफबिनि सा 53 एनएलएफबिनि केडारफोरखौ हरनि समावनो केम्प नागारनो बिथोन होयो। पुलिसनि बेबादि हरखाबै केम्प नागारनो बिथोन होनायाव एनएलएफबिआ मानिनानै लायैयाव एनएलएफबि आरो पुलिसनि गेजेराव बाथ्रा दान्थे बिदान्थे जानानै दुंहाव थासारि सोमजियो। बेबादि दुंहाव थासारि जानाय समावनो एनएलएफबिनि गाहाय नेहाथारि एन फानजारि एबा फुंखा नार्जारिनि मोनसे फेसबुक पस्ट नुनो मोनो। एनएलएफबि आफादनि सायाव राजखान्थिनि फाव फान्दायनाय होनना बुङो आरो बर' हारिनि रायजो राजा गासैखौबो खौसे जानानै जानजि खाफ्रानो आरो बिखाफोर दाननो एनएलएफबिनि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथाङा खावलायो फेसबुक पस्टनि गेजेरजों। मख'नो गोनांदि पुलिसनि बेबादि केम्पखौ खालि खालामनो बिथोन होनायनि उनाव क'क्राझार सान्दामारियाव थानाय एनएलएफबि डिजिनेटेड केम्पनि एनएलएफबिनि केडारफोरा केम्प नागारनानै जायखारलाङो। एबसु आरो बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंनि थाखो 6 नि फरायसा फरायसुलिफोरखौ गुणोत्सबनि आनजादखौ दिनै लिरनो होआखै। 5थि खोलोबनि गुणोत्सबनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइखौ इंराजि रावजों सेबखांना हरनायखौ लानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोख्रों थांखि लादों। बिमा राव बिजोंनि फरायसाफोरखौ इंराजि रावजों गुणोत्सबनि आनजादखौ लिरहोनो नाजानायनि हेंथायै दिनै क'क्राझार सरकारि गोजौसिन फरायसालियाव थांनानै बन्द' खालामदों क'क्राझार जिल्ला एबसु आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा। क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारीजों लोगोसे क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि दमासु ब्रह्ममोनहा गोख्रों बाथ्रा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।